सानस्रि समस्तिनि सिङाव गासै 64 ना 63 सेल्फ हेल्प ग्रुपनो माइनाव सोरां बिथांखिनि गेजेरजों 25,000 करि रांनि चेक होनाय जाबाय आरो बे सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो सेल्फ सास्टेन जानायनि थारमाने बेखौ बिजनेस खालामनायनि गेजेरजों आइजोफोरखौ रांखान्थि बिथिङाव गोख्रों खालामनायनि थांखिजों बेखौ होनाय जादों। सिगांनि सरकारनि समाव बेबायदि होआखै, होदोंबाबो मालाबा 5,000 6,000 बिदि होनानै बिथांमोनखौ जास्ट फुस्लायनानै गावसोरनि इलेक्सन समाव हाथियार हिसाबै बाहायबोदोंमोन। खिन्थु जों बेखौ बाहायनो सानाखै। जों जिखिनि हायो बेखिनिखौ होनानै बिनि गेजेरजोंनो जाहाथे आइजोफ्रा बेखौ सेल्फ हेल्प ग्रुपआ बिजनेस खालामनायनि गेजेरजों रांखान्थि बिथिङाव गोख्रों जानो हायो बे नोजोर होनानैसो होनाय जादों। जों आसा खालामदों जे जोंनि आइजोफ्रा बेखौ मोजाङै बाहायगोन, बाहायनानै अन्तत बिजनेस मोनसे बिजनेस बिथांमोना स्टार्ट खालामगोन जायखौ बिथांमोना मोजां मेनेज खालामनो हायोब्ला अन्तत मोनसे सेल्फ हेल्प ग्रुपआ मोनफा मा बुंगोन मोनसे मोजां बिजनेस सेन्टार हिसाबै बिथांमोना गायसननो हागोन बेखौ आसा खालामदों। इतिमধ্যে जों उदालगुरि जिल्लायाव जिखिनि समस्ति दं बेनि भितराव रौता, धनसिरि, भैरबकुन्द, हरिसिंगा, बेनिफ्राय माबा मा बुंगोन मुदैबारि, बेनिफ्राय खलिंदार बेखिनिया होजोबखांबाय। जोंहा दा मोनथाम बाखि दंबावो, बेनो जाबाय खैराबारि, भेरगाव आरो ननै सेरफां। ओमफ्राय पासनेसर गासै मोनब्रै बाखि दङ। बे मोनब्रैखौ जों होगोन। इतिमধ্যে खैराबारि आरो माबाया डेट फिक्स खालामबाय आरो ननै सेरफाङा 31 तारिखआव होगोन। 30 तारिख आरो 31 तारिखआव बिनिफ्राय माबाया गाबोन होगोन भेरगाव समस्तिया। मात्र पासनेस सेरफां दाख्लै डेट फिक्स खालामनो हायाखै, जों बेखौ थाबैनो होगोन। जों आसा खालामदों जे गासै एबार जों 3,000निख्रुइ बांसिन सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो इतिमধ্যে चेक होनायनि बेबस्थाखौ खालामदों। फार्स्ट माबा हिसाबै किस्ति हिसाबै आरो नेक्स्ट किस्ति बाखिखिनि जों होलांबाय थागोन। जों आसा खालामदों बे माबानि गेजेरजों अन्तत जों आइजोफोरखौ इलेक्सन समाव जिखिनि खोथा होदोंमोन बिनि 7% नङाबाबो जों 50%खौ गोजोन होनो हादों। हाग्रामा महिलारिया बावैसो सम सिगां उदालगुरियाव फैनानै रेलि खालामनानै बुंलांदों इउपिपिएल आरो एबसुआ डिलिमिटेसननि जे फाइनाल ड्राफ्ट बेखौ गोजोननायसो मोन्दों, बमा गावनोल' बाखि होननानै बिथाङा मोनसे एलिगेसन होलांदों। दसे सम बे हाग्रामा महिलारिया फार्स्ट टाइम जेथिया डेलिमिटेसन कमिटि जादोंमोन बेवहाय बिथांमोननिफ्राय जेबो बुङाखै। आरो दिनै जिखिनि डेलिमिटेसन कमिटिनि रिपर्ट ओंखारदों बेथ' फ्राय जों सेटिसफाइडखौनो बुंनांगोन। मानोना जोंनि ओनसोलाव जों जिखिनि लुगैदों बेबायदिनो जादों। माथो जोंहा पार्लियामेन्टनि जिथु कनस्टिटिउन्सि उदालगुरि जानांगौ बेल'सो जायाखै आरो बेनिफ्राय बे बिटिसि ओनसोलखौ लानानैनो गायसनजानांगौमोन बे जाफुङाखै। आरो बेखौ दिनै इलेक्सन कमिसननिफ्राय बुंबाय थादों पपुलेसन पेटार्ना बिटिसि ओनसोलाव मोननै समस्ति जानायनि पसिबिलिटि गैया। बेनिखायनो दा जिथु दरं उदालगुरि होना होदों बेयावहाय बिटिसिनि बाहेरनि समस्तिबो सोसननो गोनां जादों होनना बुंबाय थादों। दा इलेक्सन कमिटिनि बेखि इण्डियायाव इलेक्सन कनस्टिटिउन्सि पार्लियामेन्टारि कनस्टिटिउन्सि दानायनि खेथ्रआव जिखिनि टार्म्स एन्ड कन्डिसन्स दं बेखौ जों नायनांगोन, नायनानैसो बुंनो हागोन गोरोन्थि जादों बा कारेक्ट जादों होननानै। बेनिखायनो आनलेस जों बेखौ क्लियार जा बेखौ बुंनो हाथ'नाय नङा। खिन्थु जों नामखौ समस्तिया जियानो जाथों नामखौ जों उदालगुरि जाजानायखौ लुगैदोंमोन आरो नामनि खेथ्रआव जोंहा दासिमबो गोजोननाय गैया। प्रमद बर' सरकारा फाननानै जाजोब्बाय होननानै फिन बिथाङा खेबसेबाव माखौ फानदों बिनि हिसाबखौ होबानो जाबाय। खै क्ररआव फानदों बेखौबो हिसाब होबानो जाबाय आरो बिथाङा बेखौ क्लियार होथों खै क्ररआव बबे प्रपार्टिखौ फानखो बिनि हिसाबखौ हाग्रामा महिलाया क्लियार होथों, नङाबा ओरैनो जानला मोनला बखिनानै जाया। इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफार लाबोदों सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा। बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा होगासिनो दं 31 आगस्तसिम इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफारनि एक्सेन्ज। बाइक बायगिरि बिथांमोना इसेल' बिबांनि रां होग्रोनानै प्लेटिनानि मडेल, बाजाज सिटीनि मडेल आरो पालसार 125नि गासैबो मडेलनि बाइकखौ आरसि आरो इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो 1,000 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिनानै दोननो हागोन।
सेरफांगुरि फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमजों लोगोसे सराइबिल फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमावबो बाइक बायगिरि बिथांमोना खुंफुंजानाय इन्डिपेन्डेन्स डे स्पेसियेल अफार लोगोसे एक्सचेन्जआव फैनानै नोंथांमोननि बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। सेरफांगुरि फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा नोंथांमोननो लोगोसे मोजां अफारबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि, गंसे हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केशबेक हरफिननाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 9395303476 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।